मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बिकेडब्लिउसिआव गोलैनाय जिल्लायाव जोङो मिरु बर' सुबुं जथाय आफादजों जयैनो जोङो जिल्ला आफादखौ दागासिनो। मिरु सुबुं जथाय आफादनि जिल्ला आफादखौ जोङो नगाव जिल्लायाव जागायजेनदोंमोन गिबि खेबनि थाखाय, आरो बेनि उनाव जों हजाय गलाघाट, बेनिफ्राय जोङो मरिगाव, दिनै धेमाजियाव दाबाय। बे आफादखौ दानायनि गुबै थांखि आरो नोजोरा जाहैबाय जे बिकेडब्लिउसिआव गोलैनाय जिखिनि जिल्ला दङ बै जिल्लानि सिङाव जोङो खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समानै बिपिसिसि होननाय बे आफादाबो जयै खामानि मावगोन। आरो बे जिखिनि बिकेडब्लिउसिआव गोलैनाय बर' गामि दङ बा बे ओनसोलाव रायजो जानाय बर' आइ आफानि जि गांनाय उखैनाय उसुबिदा सुबिदा, बे मोनफ्रोमबो खोथाफोरखौ लानानै बिपिसिसिआ गामि गामि हाबगोन, गामियाव मेल मिटिं खुंगोन, जोंनि समस्याखौ जों बुजिनो नाजागोन। गामि गफायाव हाबनानै जोंनि आइ आफानि जि समस्या दङ बेखौ जों बुजिनो नाजागोन। गामियाव हाबनानै रायजोफोरजों सावरायलायनानै रायजोफोरा जोंखौ जि निर्देश होयो, रायजोफोरा जोंनो जि बिथोन होयो, जों थिग बिदिनो जों खामानिखौ मावलांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो बे आफादा जोनोम मोनदों। आरो बे आफादा बे आफादनि सान्थौ आरो जि सानस्रि, बे अरायबो बर' हारिनि मोजांनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय, बर' हारिखौ गोजौसिन थिखिनि बिन्दुआव गायसननो थाखाय, बर' हारिखौ जोङो मोजाङै सोद्रोम माहारि हिसाबै गायसननो थाखाय बे बिपिसिसि आफादा खामानि मावलांगोन। बे बिपिसिसि आफादनि बारग'फ्राबो बेयाव बाहागो लानो हागोन। बे जाबाय मोनसे ससियेल अर्गानाइजेसन जागोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे दालाइसा आफाद बियो। जोंहा बिमा गौथुम आफाद दङ, आबादारि आफाद दङ। बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जोंहा जि मावनांगौ खामानि, बेयो सुफुंख' हायै बा मावनानैबो मावख' हायै जोंनि थाखाय। बेनिखायनो जों दालाइ आफादफोरखौ दानानै लादों। जोंहा बिमा गौथुम आफादा आइजोफोरखौ लानानै जों मेल मिटिं लिंदों। आसामनि खना खनला मेल मिटिं लिंनानै जोङो बर' हारिखौ माबायदि सोद्रोम माहारियै गायसननो हायो, बेनि थाखाय बिमा गौथुम आफादा खामानि मावदों। आबादारि आफादा खामानि मावदों जे आबादजों जोंहा फालांगि मावनानै जों गावनि आथिङाव जों माबायदिहाय गसंथानो हायो, आबादखौ जोङो मोजांनिख्रुइ मोजांसिन माबायदिहाय खामानि मावनो हायो, जों बैफोर एक्सपार्टफोरखौ लाबोनानै नै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावदों। थिग बिदिनो बिपिसिसिआबो दिनै बिकेडब्लिउसिआव थानाय जिखिनि समस्या दङ बै समस्याखौ दैखांनो थाखाय खौसेयै खामानि मावलांगोन। आरो बेहाय बिबान लागिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि वेल विजार जिखिनि दङ, साफ्रोमबो बेहाय बाहागो लानो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिदि नङा, बेहाय फरायसा, मेलेमजिबि साफ्रोमबो बाहागो लानानै जोंजों समानै खामानि मावलांफानो हागोन। आरो बै प्लेटफर्मखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनानै होदों। थेंक इउ।